दिनै गिबि डिजिटेल मिनि सिनेमा हल सेरफांगुरियाव जोंनि रुंसारि बर' माहारिनि सासे गागि फावगिरि एबा एक्टर टिकेन्द्रजित नार्जारि बिथांनि मुङाव जि गासै गं 6 सिनेमा हल लुनाय जादोंमोन, बे सिनेमा हलनि गिबि सिनेमा हलखौ दिनै बेखेवनाय जाबाय सेरफांगुरियाव। आङो जोंनि फावगिरिफोर, जोंनि एक्टरफोर, प्रडिउसारफोर, डाइरेक्टरफोर जायफोर बर' सिनेमाजों लोब्बा लानानै दङ गोबाव समनिफ्राय, बिथांमोननिसिम आङो हामलायनाय बावदों। आरो बे सिनेमा हल गं 6 लुखांनायनि उनाव आरो गंब्रै लुनायनि प्रपजेल दङ। बिसाया बर' सावथुन मुलुगखौ जोबोद अर्गेनाइज खालामनानै आवगायलांगासिनो दङ, बेखौ माखासे डिसिप्लिन रुल रेगुलेसननि गेजेरजों आवगायलांगासिनो दङ। आरो जोंनि फावगिरिफ्राबो एबा जोंनि एक्टरफ्राबो जुदिअबा नांगौ बायदि हयथ' मुलाम्फाखौ मोनाबो जानो हानाय, थेवबो जोबोद गोसो होनानै जोंनि बर' सावथुनखौ जोबोद जौगाहोगासिनो दङ। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि हारिमु बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आरो लोगोसे जोंनि जायफोर एक्टिङाव गोसो थानाय, जायफोर फिल्माव गोसो थानाय जोंनि लाइमोनफोरखौ मोजां मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय बिसानि गेजेरजों एबा बर' फिल्म प्रडाक्सननि गेजेरजों गोबां जायगा होनो हागोन। आरो बे गासैबो सिनेमा हलखौ जोंनि बर'जों लोगोसे बेवहाय सोरबाफोर सिनेमा बर'नोब्ला एबा नेसनेल इन्टारनेसनेल सिनेमाफोरखौ दिन्थियोबा बेखौबो दिन्थिनो हागोन। आरो डिजिटेल सिनेमा हलखौ ओरैबायदि मोजां मोनसे स्टेन्डार्डआव लाबोनाय जादों, जेराव not only cinema, बेवहाय माखासे कनफारेन्सिंबो खालामनो हागोन। नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि माबा मोनसे जुदि कनफारेन्सिं खालामनो नागिरोबा बेवहाय बेबायदि कनफारेन्सिंखौबो बेबस्था दङ। मा मा जायगायाव लुफुंगासिनो दं? गासै 6, बेनि गेजेराव रौतायाव गंसे, सिमलायाव गंसे, बागानपारायाव गंसे आरो लोगोसे रुनिखाथायाव गंसे, दिनै बेवहाय सेरफांगुरियाव बेखेवबाय आरो बिनि उनाव गसाइगावआव गंसे। क'क्राझाराव जिथु लुफुंगोन माबायदि? जोङो आरोबाव गंब्रै लुगोन, बिनि गंथामा सेम स्टेन्डार्ड जागोन, 150 150। नाथाय क'क्राझार सहराव एबा क'क्राझार टाउनाव बेवहाय गंसे जोङो 500 केपासिटि थानाय गंसे गोदान सिनेमा हल लुगोन, जाहाथे बेखौ बयबो बेवहाय जिहेतु क'क्राझारा जोंनि मेन केपिटेल, बेवहाय सोरबा फिल्म रिलिज खालामनाय, बायदिसिना फिल्म रिलेटेड प्रग्रामफोर खालामनाय, बे प्रग्रामफोरखौ बेयाव खालामनो हायो। बेनिखायनो क'क्राझारनिखौ जोङो 500 जिरायनानै नायनो हानाय मोनसे स्टुडिअ गोदानै लुगोन। बर'नि बर' सिनेमायाव बिहोमा होबोदों, बिथांमोननि थाखाय सरकारि भाबै माबाफोर सुबिदानि थाखाय नों साननाय? जोङो देग्लाय बोसोराव बिसानि अफिस लुनो थाखाय आरो गेस्ट हाउस लुनो थाखाय 1.5 कौटि रां होनाय जाबाय। बिसाया फिल्म एवार्ड जिखौ बानायबाय थायो, बोसोरफ्रामबो खुङो, जों बेवहाय राङारि अनसुंथाइ एबा मदद होगासिनो दङ। फैबाय थानाय समाव जोङो जिखिनि फिल्म बानायो एबा फिल्म बर'नो, बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ एबा मदद होनो थाखाय पलिसि लादों। नाथाय बेखौ मोनसे बर्ड दानायनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंगोन। आरो जिखिनि गागि जोंहा फावखुंगुरफोर एबा जायफोर फावगिरिफोर सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा बैसो जाबाय, बिथांमोनखौ बरायनायनि थाखाय 2025 मायथाइयाव जोङो मोनसे रिजनेल लेभेल एबा काउन्सिल लेभेल माखासे एवार्डनि बेबस्था खालामनो थांगासिनो दङ।